खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ फिन खनसेबाव आंनि चेनेलाव बरायहरनाय थाबाय। दिनै आं नोंथांमोननो मोननैसो गोदान आपडेट लानानै फैलायबाय लोगोफोर। अन्नानै नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलां। आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला दासिमबो जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, लोगोसे लाइक आरो शेयारबो खालामनानै हो दे लोगोफोर। दिनैनि गिबि आपडेटआनो जादों उजाला गेसनि सायाव दे लोगोफोर। जाय बिथांमोननि न'खराव दिनैसिमबो आरो दासिमबो जुदि उजाला गेस गैया, बे उजाला गेसखौ नोंथांमोना माबोरै एप्लाइ खालामनो हायो आरो लोगोसे बे उजाला गेसाव नोंथांमोना नैबे जानुवारि मासनिफ्राय 2026आव मा बेनिफिट्स मोननो हागोन बेखौ आं नोंथांमोननो फारि फारि फोरमायलांगोन आरो लोगोसे नोंथांमोननो बोरै अनलाइन खालामो बेखौबो आङो दिन्थिलांगोन दे लोगोफोर। दाना गिबियावनो नोंथांमोना गाव गावनि मबाइल फननि क्रोम ब्राउजारखौ अपेन खालामनानै लादो आरो बेवहाय नोंथांमोना सार्च खालामनानै होदो लोगोफोर। बेवहाय नोंथांमोना मा सार्च खालामनांगोन, नोंथांमोना बेवहाय PMAY-G बेखौ सार्च खालामनानै होदो लोगोफोर। नैबेखौ नोंथांमोना सार्च खालामनानै होदो। बेवहाय प्रधान मन्त्रि उजाला गेस PMAY-G बेखौ नोंथांमोना सार्च खालामनानै हो। आं बेवहाय क्लिक खालामनोसै, आं सिगाङाव सार्च खालामखादोंमोन नालाय आं बेवहाय क्लिक खालामबाय। क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथांमोननि जि गिबि पेज बा फार्स्ट अप्सन नै बियो श' जागोन दे लोगोफोर। बेवहाय नोंथांमोना PMAY बेवहाय नोंथांमोना खनसे क्लिक खालामनानै होदो आरो लोगोफोर। बेवहाय क्लिक खालामनानै होदो। क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथांमोनाव बेफोरबायदि मोनसे इन्टारफेस श' जासिगोन आरो दानिया। बेवहाय श' जानाय लोगो लोगोनो नोंथांमोना मा खालामनो नांगोन, नैबेवहाय गिबियावनो नोंथाङा नोंथांनि जि मबाइल नाम्बार आरो जिमेल एड्रेसखौ होनानै नोंथाङा गिबियावनो नोंथांनि जि आइडिखौ बानायनानै लाग्रोनांगोन दे, रेजिस्ट्रेसन आइडिखौ। बे रेजिस्ट्रेसन आइडिखौ बोरै बानायो आं नोंथांमोननो सिगांनि भिडिअआव दिन्थिखाबाय, नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै लाबानो जाबाय। दानिया नोंथांमोना बेवहाय मा बेनिफिट्स मोननो हायो नै बेवहाय लिरनानै होखानाय दं दे लोगोफोर। नोंथांमोना बे बेनिफिट्सखौ नायनानै लाबानो जाबाय आरो। बेवहाय LPG गेसजों लोगोसे नोंथांमोना मा बेनिफिट्स मोननो हायो बेयाव फारि फारि लिरनानै होखादों दे लोगोफोर। नोंथांमोना फरायनानै नाय आरो बेवहाय बेनिफिट्सखौ माने नायनानै ला आरो। नै बेवहाय दं दै, नै बेवहाय बेखौ नोंथांमोना खनसे क्लिक खालामदो। क्लिक खालामनाय लोगो लोगोनो नोंथांमोनाव बेवहाय नोंथांमोना मा बेनिफिट्स मोननो हागोन बेखौ बेवहाय फोरमायनानै होदों आरो। नै बेवहाय नैबे गिबियावनो फोरमायदों बिथांमोना 2050 थाखानि थाखाय नोंथांमोना 14 kg सिलिन्डार नोंथांमोना मोननो हागोन दै, आरो 1300 थाखानि थाखाय नोंथांमोना 5 kg सिलिन्डार मोननो हागोन होननानै बेवहाय फोरमायथिदों लोगोफोर। दानिया नोंथांमोना बेवहाय गभर्नमेन्टनिफ्राय मा मोनगोन आरो सिकिउरिटि डिप'जिट हिसाबै सिलिन्डारनो नोंथांमोना बेसेबां होनो नांगोन आरो बेसेबां मोनफिनगोन बेखौ बेवहाय फारि फारि लिरनानै होजोबदों दे लोगोफोर। नोंथांमोना नैबेखौ फरायनानै नायबानो जाबाय आरो। दा दिनै आं भिडिअखौ गोबाव खालामला लोगोफोर, आं बेखौ फोरमायनो सानाखै, नोंथांमोनाबो फरायनानै नायनो हागोन बेखौ बे वेबसाइटआव थांनानै। बेनि उनाव नोंथांमोना बेखौ माबोरै अनलाइन एप्लाइ खालामो बेखौसो आं दिन्थिनो नागिरदों। नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामनो थाखाय गोजौनि जि लिंक नैबे एप्लाइ फर नाउ उजाला नैबेवहाय नोंथांमोना क्लिक खालामनो नांगोन दे लोगोफोर। आं बेवहाय क्लिक खालामनोसै। क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथांमोनाव बेफोरबायदि मोनसे इन्टारफेस श' जागोन। बेनि उनाव नोंथांमोना नैबे गाहायथारनियाव दै सिगांग्रो नोंथांमोना रेजिस्ट्रेसन खालामग्रोना लानांगोन। दा बे रेजिस्ट्रेसनखौ बोरै खालामो आं नोंथांमोननो सिगां भिडिअआव फोरमायखाबाय। दा आं बेखौ गोलावद्राय जायो भिडिअआ, बेखायनो आं नोंथांमोननो बेखौ फोरमायलायला। नोंथांमोना बेखौ अनलाइन एप्लाइ खालामनो थाखाय नैबे गाहायनि लिंकआव होदो, अनलाइन पर्टेलाव बेयाव क्लिक खालामना होदो। क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथांमोनाव बेफोरबायदि मोनसे इन्टारफेस श' जागोन आरो। श' जाखांनायनि उनाव नोंथांमोना जि गोजौनि क्लिक हियार टु एप्लाइ नैबेवहाय इन्डिया गेसाव नोंथांमोना खनसे क्लिक खालामनानै होदो आरो। क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथांमोनाव दसे सम माने लडिं जागोन दे लोगोफोर। पेजआ एसे माने स्ल'थार, बेवहाय दिन्थिजोबनांगौआ एसे गोबाव जायो दे लोगोफोर, एसे स्ल' बेवहाय जाखांनायनि उनाव नोंथांमोनाव बेफोरबायदि मोनसे इन्टारफेस श' जासिगोन आरो। दानिया इन्टारफेस श' जाखांनायनि उनाव नोंथांमोना गोजौनि जि LPG बेवहाय नोंथांमोना खनसे क्लिक खालामनांगोन आरो। नैबे LPGआव क्लिक खालामखांनायनि उनाव आं सिगाङाव बुंखादों लोगोफोर बेवहाय पेजआ एसे स्ल' जादों दै। बेनि उनाव नोंथांमोना मा खालामनो नांगोननो, नैबेहाय एप्लाइ फर नैबेयाव नुदोंना, एप्लाइ फर निउ कानेक्सन साबमिटेड KYC नोंथांमोना बेवहाय खनसे क्लिक खालामनांगोन आरो। गिबियावनो नोंथांमोना KYCखौ आपडेट खालामग्रोनानै लानो नांगोन दै। दानिया मोनफ्रोमबो अनलाइनावनो मा जायोनो KYCनि गोनांथि दंथारो लोगोफोर। बेनि उनाव नोंथांमोना नैबेफोरबायदि पार्सनेल डिटेल्सफ्रा श' जागोन। गिबियावनो नोंथांमोनाव पार्सनेल डिटेल्स, बेनि उनाव डकुमेन्टस, बेनि उनाव आदार्स डिटेल्स, बेनिफ्राय डिक्लारेसन। बेवहाय नोंथांमोनाव बेफोरबायदि मोनसे फारि फारि नैबे गोमोसिना खारलांबाय थागोन आरो, ओरैजा खारलांबाय थागोन कमप्लिट जाजासिम। दानिया नोंथांमोना गिबियावनो नोंथांनि जि
पार्सनेल डिटेल्सखौ नोंथाङा नैबेवहाय फिलआप खालामग्रोनानै लादो दे लोगोफोर। बेवहाय मा लिरनांगौ नोंथांमोना लिरनानै लाबानो जाबाय आरो बेखौथ' गोबाङानो रोंखागौ। स्टेटखौ स्टेटआव सेलेक्ट खालामदो, नामखौ नामाव सेलेक्ट खालामदो, बिनि उनाव मबाइल नाम्बारफोर होनांगौबा होदो। होखांनायनि उनाव नोंथांमोना नैबेवहाय सेभ एन्ड कन्टिनिउ बेवहाय नोंथांमोना नैबेवहाय क्लिक खालामनानै होदो आरो। अब्लानो नोंथांमोननि फार्स्टनि जि पार्सनेल डिटेल्स बियो मानि अपेन जालांगोन आरो। अपेन जाखांनायनि उनाव नोंथांमोना डकुमेन्ट्स होनो नांगोन दे। नैबे डकुमेन्ट्सआव नोंथांमोना फिलआप खालामनांगोन लास्टआव, ओमफ्राय आदार्सआव, बेनिफ्राय जोबथारनायाव नोंथांमोना फराव डिक्लारेसनाव क्लिक खालामनांगोन। अब्लानो नोंथांनि जि उजाला गेसनि जे अनलाइन जि नोंथांनि कानेक्सन, बे कानेक्सना एक्टिभ जागोन आरो। दा बेखिनियानो लोगोफोर। भिडिअआ गोलावद्राय जानायखाय आं गासिखौबो बानायजोबना दिन्थिनो हायाखै। दानिया आं नोंथांमोननो मोनसे नेक्स्ट आपडेट लानानै फैलायबाय। नेक्स्ट आपडेटआनो जाहैबाय गोबाङानो बे फ्रि इ-रिक्सानि अनलाइन एप्लाइआव गोबाङानो कमेन्ट्स खालामनानै हरदों दे आंनि बे भिडिअआव। बेवहाय आदा जोङो डकुमेन्ट्सखौनो बानायनो हायाखै, आपल'ड होनो हायाखै। दा मानि थाखाय होनो हायाखै आरो बेखौ बोरै आपल'ड होयो होननानै गोबाङानो सोंहरबाय थादों। बेवहाय नोंथांमोननो रोखायै लिरनानै होखादों दै। गिबियावनो नोंथांमोना बेवहाय थाङोब्ला नुगोन, आं दिन्थिगोन नै बेवहाय नोंथांमोना नायनानै लाहैबानो जाबाय। बेवहाय नोंथांमोननि जि डकुमेन्ट्स, बे डकुमेन्ट्सखौ 500 KB नांथारगोन आरो बेजों लोगोसे नोंथांमोना PDF फाइल जानो नांगोन। दा बे 500 KB PDF फाइलखौ नोंथांमोना बोरै बानायगोन? दाथ' बेवहाय गासिबो जुदि जुदाय मुदाय डकुमेन्ट्सआ आपल'ड होयोबानो बेवहाय हाबा दै लोगोफोर, बेयाव एक्सेप्ट जाया। आरो बेनि गेजेराव मोनसे खोथाखा, नोंथांमोना ड्राइभिं लाइसेन्स गैयाबाबो एप्लाइ खालामनो हागोन नामा होनना गोबाङाबो कमेन्ट्स खालामदों। नाथाय बेवहाय ड्राइभिं लाइसेन्स गैयाबा नोंथांमोना अलरेडि एप्लाइ खालामनो हानाय नङा। बेखौ आं खननै खनथाम बारै बुंखाबाय। बेनि उनाव नोंथांमोना बे 500 KBखौ बोरै बानायनानै लानो, बेखौ आं नोंथांमोननो नैबे आंनि मबाइल फननि गेजेरजों फोरमायहरनि आरो नोंथांमोननो दिन्थिनानै होनि। गिबियावनो नोंथांमोना बेखौ 500 KB बानायनो थाखाय बा PDF फाइल जानानै 500 KB जानांगोन। बेखौ बानायनो थाखाय नोंथांमोना गाव गावनि क्रोम ब्राउजारखौ अपेन खालामनानै लादो। आं बेवहाय आंनि क्रोम ब्राउजारखौ अपेन खालामनानै लाबाय। बेनि उनाव नोंथांमोना बेवहाय मा खालामनांगोन, सार्च खालामनानै हो। मा सार्च खालामनांगोन? नोंथांमोना नैबेखौ सार्च खालामनांगोन दै, MB to KB PDF फाइल। बेखौ नोंथांमोना बेवहाय सार्च खालामनांगोन। बेखौ लिरनानै होबानो जाबाय दे नोंथांमोना। KB to MB PDF फाइल होननानै लिरनानै होबानो जाबाय। बेनि उनाव नोंथांमोना बेवहाय क्लिक खालामदो। क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोजौनि जि लिंक, नैबे गोजौनि जि लिंक, नैबेवहाय नोंथांमोना कनभार्ट PDF फाइल MB to KB, बेवहाय नोंथांमोना कनभार्सन, नैबेवहाय नोंथांमोना खनसे क्लिक खालामनानै होदो आरो। क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथांमोनाव बेफोरबायदि मोनसे इन्टारफेस श' जासिगोन। दानिया श' जाखांनायनि उनाव नोंथांमोना गोजौनि जि सेलेक्टेड, नैबेवहाय सेलेक्ट एन्ड PDF फाइल, बेवहाय नोंथांमोना खनसे क्लिक खालामनांगोन। नोंथाङा मा डकुमेन्ट्सखौ, आधार कार्डखौ PDF फाइल खालामनो सानदोंना नोंथां बिनि जि MB KBखौ खमायनो सानदों, अब्ला नोंथाङा बेवहाय नोंथांनि आधार कार्डखौ लाबोबानो जाबाय आरो जुदि ड्राइभिं लाइसेन्स बा ड्राइभिं लाइसेन्सखौ। खिन्थु बेवहाय गासिबो जेसेबां डकुमेन्ट्स आपल'ड होनांगौ 500 KB जानो नांगोन। बेनि उनाव नोंथांनि जि फाइल बा नोंथांनि जि डकुमेन्ट्स, बियो PDF फाइल जाथारनांगोन दे लोगोफोर। बेवहाय दानिया आं सेलेक्ट खालामनानै लानोसै। सेलेक्टआव थुबाय आङो। सेलेक्ट खालामनायनि उनाव आं बेवहाय आंनि गेलारियाव लांनोसै आरोना। गेलारियाव लांनानै गेलारियाव लाबाय आङो। गेलारियाव लांखांनायनि उनाव आं जायखिया मोनसे डकुमेन्ट्सखौ नोंथांमोननो दिन्थिगोन आरो। आं नैबेवहाय जायखिया मोनसे डकुमेन्ट्स लाबाय। डकुमेन्ट्स लाखांनायनि उनाव नोंथांमोनाव नैबे डकुमेन्ट्सआ सायाव ओंखारफैबाय दे, नै 1.1 MB, बेवहाय डकुमेन्ट्सआ बेबायदि फाइलनि आरो साइजनि। दानिया नोंथांमोना बेखौ मा खालामनो नांगोन? दानिया नोंथांमोना नैबेवहाय गाहायनि जि MB लिरनाय दं दै लोगोफोर, नैबेवहाय PDF फाइल साइज ओमफ्राय MB लिरनाय दं नै बियो। बेवहाय नोंथाङा मा खालामनांगोन? नोंथांनि जि नाम्बार, बे नाम्बारखौ खमायना लानांगोन। नोंथांनो बेसेबां नांगौ? नोंथांनो MB नांगौ नालाय नोंथाङा बेखौ 450, मानि 500 फुल होबाबो हाबनाय नङा दे लोगोफोर। बेवहाय 450 KB नोंथाङा बानायनानै लानांगोन। जुदि 500 फुल नोंथाङा जुदि नोंथांनि जि फट' साइजखौ बानायनानै लायोबा बेवहाय आपल'ड जानाय नङा। बेवहाय नोंथाङा एसे खम लानो नांगोन। हयथ' 498 बा 97, 96 बेफोरबायदियाव थानो नांगोन आरो। आं बेवहाय बिराद खमखौनो लाखाबाय, 450खौनो लाबाय आं। बेनि उनाव नोंथाङा नैबे कनफ्रेस, नैबेवहाय क्लिक खालामनांगोन दे, नैबेवहाय। दाना आं बेवहाय क्लिक खालामनोसै। क्लिक खालामनायनि उनाव दसे सम लडिं लागोन। लडिं लाखांनायनि उनाव दानिया नोंथांनि जि PDF फाइल बानायनाय, बियो जाबाय। बेनि उनाव नोंथाङा नैबेवहाय नोंथांनि नामखौ
जायखिया मोनसे लिरनानै लादो नोंथाङा बेवहाय आधार कार्ड बा आधार कार्डखौ लिरनानै लादो जायखिया मोनसे बेवहाय नाम सेभ खालामना लादो जाहाथे सिनायनो हानायनि आरो आपल'ड होनाय समाव आं जायखिया बेवहाय जानला मेनला लिरबाय आं इखौनो लिरथ'बाय नोंथांमोना बेवहाय आधार कार्ड बा आधार कार्ड लिरनानै लाथार आरो बेनि उनाव नै बेवहाय डाउनलड दंना नैबे डाउनलड पेजआव नोंथांमोना नैबे डाउनलड पेजआव क्लिक खालामनांगोन आरो आं बेवहाय डाउनलडआव क्लिक होबाय क्लिक होखांनायनि उनाव नोंथांनि जि आधार कार्ड जि माबा खालामदोंमोन नोंथाङा बे फाइल बानायदोंमोन बेयो मानि नोंथांनियाव बेफोरबायदि अपेन श' जागोन आरो बेवहाय आं एग्जाम्पलनि थाखायसो बेखौ दिन्थिदों बेवहाय बेबायदि नङा आं बे डकुमेन्ट्सखौनो बानायखादों नोंथांमोना आधार कार्डखौ बानायबा बेवहाय आधार कार्डआ नैबेवहाय आधार कार्डआ श' जागोन आरो लोगोफोर दानिया नोंथांनि एमबिआ खम जाबाय दे लोगोफोर दानिया नोंथाङा जि फ्रि इ रिक्सानि अनलाइन एप्लाइआव बे डकुमेन्ट्सखौ आपल'ड होनो हासिगोन आरो बेबायदि बानायनानै लाबानो जाबाय आरो लोगोफोर आं बेखिनिखौ नोंथांमोननो दिनै फोरमायहरबाय गोबाङानो कमेन्ट्स खालामनानै सोंहरबाय थानायखाय आं बेखिनिखौ नोंथांमोननो दिनै क्लियार फोरमायबाय दिनै भिडिअ एसेनोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव बेबायदिनो लोगो मोनगोन आरो जुदि नोंथांमोना बेनि सायाव आरो जुदि मायबा मोनसे जुदि कमप्लेन मोनबावदोंबा मायबा मोनसे जुदि नोंथांमोना रोंबावै दंब्ला आंनि कमेन्ट बक्सआव सोंहरनो हागोन नोंथांमोननि थाखाय आंनि कमेन्ट बक्सआ अलरेडि अपेन जानानै थागोन दा भिडिअ एसेनोसै लोगोफोर